ओमफ्राय आथिखालाव नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दायो आंनो लोगोफोर दायो आं दखानाव थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आं दखानाव थांनानै नोंथांमोननो बिदिनो गांनैसो दिनैहाय जिफोर देखायलायनोसै। नोंथांमोना नायला गोसो दंबाथाय आंजों लोगोसे थौफावबाय थादो भिडिअखौ। होमबा जों जागायलांदिनि। बोरायखौ नेगासिनो दं आङो गोजौआव दाउ नायनो होननानै थांदों, दाबो मोनफैदिया। एकदम नेगासिनो आङो दायो लामायाव। जोंहानि मैगं गायनाया लोगोफोरनो बिबारा जि मोजां बारनानै दङ। हालाव थायदोंमोन। ओमफ्राय दायो मैगं फोनानै होदो आरोना बाबाया। एसे देखायनाय दं। बेयाव जा मैथा दंमोन, नै मैथाफोराबो थाइसेल'सै। ओमफ्राय नै जोंहा लाइआ रज'बायानो फिसा फिसानो। मुलाखौबो मोनजाखांबाय आरोना। ओमफ्राय दायो नै देनां देरबा खोन्थागोन लोगोफोर। लोगोफोर मोनफैबाय। ओमफ्राय नै बन्द' खालामजोबदोंमोन नालाय माल माखाखौ दासो खालामफिनजोब्बाय आरोना। मोजां बोथोरनि कम्बल सफैदो।